जों खाम्फाखौनो सैला बे आवगोलाव हाग्रामाजों लोगो जाबाय खैफोदनि समाव थानांगौमोन बियो मानो दस्राजों थांनानै लोगो जाहैखो बेलाय ओंखायनो जों खाम्फाखौ सैला आरो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिसिन जाबाय सोरनो भट होगोन हाग्रामानो मानो भट होगोन हाग्रामानोलाय हाग्रामाया मोजां मावो नालाय गोदो जोंहा मैगं फानग्रा नालाय मैगङा आवगोलाव बिपिएफ सरखार थानायाव बायसोगारोमोन दा बायला गैया गोदो बिना गयारि मेडामा बुंबाय थादोंमोन जे मैगं फानग्राफ्राबो फैसा मोनसिगोन मोनाखै बे मेम्बारफोरनि हिनजावफ्रासो बे मैगं फानग्राफोरनि फैसाखौबो मोनदों जोंनो नुदों थांनायखौबो जों खाम्फाखौनो सैला बे आवगोलाव हाग्रामाजों लोगो जाबाय खैफोदनि समाव थानांगौमोन बियो मानो दस्राजों थांनानै लोगो जाहैखो बेलाय ओंखायनो जों खाम्फाखौ सैला आरो अरुणादय होनो होननानै फैसा लाङो होआ माबा बे इउपिपिएलनि मेम्बारफ्रा पार्टियाव ओंखाराबा पार्टिजों रायलायाबा जों होनो हाया बेबादि बुङो फैसाया लांबाय 1700 गाहाम गैया बबेनि मेम्बारा बुङो बिदि खोथाखौलाय लक्ष्मीपुरनि मा नाम बिनि मुङालाय आसारु होनो आसारु आवगोलाव होनबाय अरुणादय फर्म दंबा जोंनो गांसे गांसे होहाय होनबाय गैया सोर खिन्थाया नोंसोरलाय गांनैल' सफैदोंमोन अरुणादयानो सोर खिन्थालाबायो जों पार्टिजों रायलायाबा होनो हाया जिर' खालामगोन एबार खाम्फाखौनो होमबा सोरनो होगोन भटखौ हाग्रामानो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिथारसै सोरनो भट होगोन हाग्रामानो मानो हाग्रामानो भट होनांगौ बे मोजां मावलांगोन नालाय ओंखायनो होगोन खाम्फा बरगयारिनो मानो भट होआ बिसोर मोजां मावाखै नालाय माखौ मोजां मावाखै बे बिदिनो रायजो राजाखौ नायनायाव गाज्रि मावबाय नालाय ओंखायनो होला मा गाज्रि मावदों बिथाङा बिदिनो दस्रानाव थांबाय बेबायदिनो हाग्रामाखौ गारनानै बियो लोगो जादोंबाबो सिगाङाव दा दस्रानाव थांबाय नालाय ओंखायनो जों गाज्रि मोनबाय आरो सोरनो भट होथारगोन होनबा हाग्रामानो नोंथाङा आबैयानो जेनाखि बुरि पेन्सन मोननांगौ दं बेफोर मोना पिपिएलनि मिटिंआवहाय मा होननानै लाङो नोंसोरखौलाय जोंथ' थांबाबो जेबो माबाखौनो होआ बिसोरनो मा होनो थांबाबो जोंनिफ्राय जेबो माबा लाया माने लेङो जायफ्रा अरुणदय जाग्रा दङ बिसोरो मिटिङाव थांनांगौ होननानै लेङो आरो मा नाम नोंना आबै गावदां बबेनि मेम्बारा बे लोखिपुरनिनो आसारु मेम्बारनि नामा मा आसारु